खुलुमबाय आंनि jdboro family YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बराय हरबाय लोगोफोर नै आं दिनै मोनसे नोंथांमोननि सिगाङाव देखायनो थाखाय आखायाव लादों आरो सोरबाफोर बिथांमोना फैखांखाबाय जानो हागौ सोरबाफोरा फैखाङाखै जानो हागौ आरोखि ना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' लोगोफोर आङो भिडिअखौ सुरु खालामसै आरोखि ना दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आं दा अबाव दंफैयो बेखौ नुहुरबाय जाखानांगौ लोगोफोर बालाबारिखौ बे बालाबारियाव दंफैयो बे बालाबारिनि ओरैजानाय आरोखि ना नोंसोरो बै जाहैबाय बगिबिल ब्रिज लोगोफोर ओमफ्राय दा मोनाबिलिनि नुथायखौबो आं नोंथांमोननो देखायगोन मोनाबिलियाव माने लाइटिंआ बिराद समायना नुयो ओमफ्राय दा दैयाथ' बिदि गैया दा राननानै दंजोबो फिसा एखेबारे नै दा बालाबारि जाजोबनानै दं आरोखि लोगोफोर ओमफ्राय दलङाथ' नुखाबाय जानांगौ नैबे माइखायानो दलं ओमफ्राय आंजों लोगोसे दा दंफाबावो आंनि नैबे किउट बेबि नैबे आंनि फिसाला दिपटेन कंग्रास ओमफ्राय लोगोसे दंबावो आंनि सना माइनाव नैबे आरोखि आंनि सना माइनाव बियो आंनि बुरि ओमफ्राय नोंथांमोना एसे नायलां नोंबो ओरै फैदो ना एसे ओरै फै सानाव बिथिं खोमसि ओरै फै ओरैजाय नाहरदो नैबे जाहैबाय आंनि डार्लिं आरोखि ना लोगोफोर दा बेखौनो एसे बेरायहोनो लाबोदों आङो दिनै फुंनिफ्रायनो दावराव दावसि लोगोफोर माने बेरायफैनो होननानै फुङावनो ओंखारखाबायमोन आरोखि ओमफ्राय आरो बेरायला होननानै थाफिनबायमोन ओमफ्राय थेवबो दा ओमफ्राय दसे बेरायनानै फैथारनोसै होननानै फैबाय आरोखि लोगोफोर स' बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो फैदो आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांनोसै ओरैजाय आज एखे गेलेनोसो आथुर जागासिनो एखे गेलेनो लेंगासिनो आरोखि नै जि समायना नुयो लोगोफोर ओरैजाय नायलांबाय था ओरैजायबो दं नै बे प्लान दं आरोखि ना ओरैजाय नै बिथिंजाय एखे सानदुंआ गोसा जानानै फैगासिनो ओरैजाय हटेलाव थांनानैसो मा मा जाबा मोनजायो बेखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर नायबायना लोगोफोर होननाय फिसाला एखे रिक्सायाव गाखोबावो आरोखि फिसालाया सालायनो बिमाया गाखोदों दे जाबाय दे आबा ओंखारदो स्कुटियाव सालायदोलाय फैदो नालाय लोगोफोर स्कुटारा नोगोद गोलावखा आरोखि नै 5 रुपिसबो जाहैदों फिसाला सालायग्रा बिमाजों बिब'जों गाखोग्रा नै लोगोफोर नायलाय नालाय आजा सालायग्रा जाबाय नै फिसालाया एखे गाखोनो मोजां मोनदों आरोखि ना लोगोफोर नाय देलाय आजा गाखोलाय गाखोदो बेयाव गाखोलाय दे गाखोलाय बिब'आ गाखोफैदो ओरैजाय आं गाखोनो नामा गिलिरथारलै बेयाव फैदो नोङो ओरै फैदो राजाखौ नुवासैना आङो मानसियाव थांखो गाखोदो नै गाखोदो दे गाखोदो आजालाय दे आजा खालामलाय दे
धीरे से आओ। हाँ आजा आजा, दोनों हाथ साइड में पकड़ो। हाँ आराम से धीरे धीरे से आओ। हाँ धीरे धीरे आओ। बस आजा, mana fैदो, dormino fैदो apa? Ernaलाय? Ernaलाय apa? Kaca Julaino? Angsa Julaino. आप अकेला घुमाओ। हाँ आप अकेला टेस्ट कर लो। नहीं ले लो फिर आना फैमिली में होगा आकर आने सुन देखें दे नहीं लंबाई था नहीं वो हमने था भाई मनसा मारी जाला भाई के थांला नहीं मजा मोनदों नहीं आं इदि गंसे बानायना होनाय बा फिफाया आं बानाय रोंखायना मा बानायलायनांगौ आं बायना होफैगोन ना बायबानो मोनो गोजोन मोनखायो सैथिबो आयो फिसा मोजां मोनदोंनो लोगोफोर इयाव जिरायनानै बिराद समायना लोगोफोर नोंथांमोनाबो नायफैनो हागोन आरोखि दा खिग्रा हासुग्रा जानाय लोंनाय गासिबो दंजोबो आरोखि ना ओमफ्राय गथ'फोरनि गेलेहोनो थाखाय बिराद मोजां चिलड्रेन पार्क दङ बेयाव गथ'फोरनि गेलेग्रा दं आरोखि नैबे जाहैबाय हटेल बियो हटेल माने जाग्रा आरोखि संग्रा खावग्रायाथ' बैथिंजाय बेयाव थानानै जाग्रा आरोखि ना बेयाव आराम जिरनानै जानो हायो लोगोफोर गाखोनानै माबायदि मोनदों आबा मोजां मोनदों नै मिकि माउसआव जिरायदों आरोखि ना ओरैजाय दै दं टम एन्ड जेरि udah dang nilai berapa ada moza nudah deh azan ikut deh
बबेथिं दहायजायथिं मोजां ओंखाम जाखांनानै जिरायफैदों आरोखि गथ'आ गाबो बाबा हो गया चलो हो गया तो हो गया कि और खेलोगे खेलबावदो Angela ini. Boleh, coba ini semua sini. Kan Sergei le Thomas nggak itu kan tengah ini. Sudah bawa kasih bawa. Ah, bukan berapa? Tuh. Udah mas sampai. Udah. Udah berapa? Beda. Nabi जाबाय लोगोफोर. थाबायलांबाय दा ओरैनो हादो जों बिराद गाहायाव ओंखारलांनानै दा गोजौआव गाखोबाय साना रोमैदो जाबाय बिराद मोजां बे आंना सनाया सानखौनो हमनानै लाबाय रां साफायनि जायसिना नै दा मोनाबिलि जाबायना लोगोफोरनि मोजां नुबाय आरो बालायाव नै लोगोफोर साना हाबबाय आरोखि मोनाबिलि जाबाय बिराद गोबाव बेरायबाय जों नै एखे साना
फैद' सिंसिम थांबाय था थ' थाबायलांब्रा जोंसो Ya जिरायदो जिरायदो आं बेखौ खालामखाबाय नोङो भिडिअ मोनसे खालायनाय बेखौ मोसानाय आमा लाबाय था नोङो नै हमबाय था मोनाबाय दा लोगोफोर मोनानो चलो चलो उठ भाई